खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि बिपिएफ राजखान्थि हानजाया थेर-बेथेर जोबस्रांनायनि लामायाव नामा बिटिआरआव बिपिएफ राजखान्थि हानजाया मुंल' जाना थामारसिगोन नामा थांनाय 17 बोसोराव बिपिएफ राजखान्थि हानजाया रायजोनि जौगालु खामानिनि मुङाव जाख्ल'नाय सोख्ल'नायल' जादों नामा थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिएफ राजखान्थि हानजायाव 4 बोसोरावनो गोबां जौगालु खामानि मावदों नामा जायनि थाखाय गोबां सुबुंफोरा इउपिएफ राजखान्थि हानजायाव सानफा एफा जयनिं जानायखौ नुनो मोन्दों 2025 मायथाइयाव इउपिएफ हानजाया खुंथाय गोहोआ थुंगिगोन फिन बिटिआरआव सरकार दानायनि रोन एबा दावहायाव मुखुब राजखान्थि हानजाफोरा 30 नं बेलगाव बियाबनि बिपिएफ आरो गुबुन दोलोफोरनि राजखान्थि हानजानि माखासे दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिएफ राजखान्थि हानजायाव गोबां सुबुंफोरा दिनै जयनिं जादों प्रमद बर'नि मोजां खामानि मावनायखौ नुनानै रायजोनि डेभेलपमेन्टखौ नुनानै बिटिआरआव गोजोन थासारिखौ नुनानै गुबुन गुबुन राजखान्थि हानजाया इउपिएफ राजखान्थि हानजायाव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों दिनै थिग बेबादिनो 30 नं बेलगाव बियाबनि बिपिएफ राजखान्थि हानजानि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मावथिफ्रा दिनै बेलगाव बिष्णुराभा कालचारेल माल्टी कमप्लेक्सआव बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 100 निबो बारा सुबुंफोरा इउपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि एम दावबायसा बर' बेलगाव जिल्ला इउपिएफनि गाहाय आफादगिरि निर्मल बर' गाहाय नेहाथारि एन्टनी बसुमतारी आरो बेलगाव बियाबनि इउपिएफ राजखान्थि हानजानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो बे मेलाव बिथां दावबायसा बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि जोंनि 30 नं बेलगाव बिटिसि समष्टियाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावथि जोंनि दोलोआव जइन जाफैबाय आरो बेखौ जोङो दिनै समष्टि नाङैनो लानाय जादोंमोन बिपिएफनि गोख्रों मावथिनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादफोरनि बारग' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन समाजाव खामानि मावनाय आरो गोबां बारग' फोरोंगुरु बिथांमोनाबो जोंनि इउपिपिएलनि जि आदर्श खामानि मावनायनि जि आदर्श जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि जि खामानि मावनायनि आदर्श बिथांनि जि खामानि मावनायनि नोजोर गासैखौबो गोजोननानै फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआव थानानैनो गाव गावनि नखरारि समाजारि ओनसोलारि जेंनाखौ सुस्रांना लानो थाखाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों गासैबो हारिनि सुबुङा दिनैनि जगदानाव दङ गरखा साहित्य सभानि बारग' जोंनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि बारग' फोरोंगुरु आरो बिथाङा गुरखा समाजाव जथेस्थ गोहोम खोख्लैग्रा सासे सुबुं परशुराम छेत्री होननाय बिथाङाबो जोंनि दोलोआव जगदान जाफैबाय आरो बिथाङा जगदान जाफैनायनि उनाव बिथांमोननि हारिनि जि बिथांनिखौ फल' खालामो बा बिथांनि खोथाखौ खोनासङो बेफोरबायदि माखासे सुबुङाबो जोंनि दोलोआव फैनो थाखाय थियारि जाबाय बिपिएफनि बांसिन दङ आरो माखासेया आगोल कंग्रेसनिमोन आरो माखासेया गुबुन गुबुन फरायसा आफादनि बारग' मावथिफोर बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जाबाय मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन